Mara, Nani. Hello. Hello, hi guys. लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोना माबोरै दं लोगोफोर आसा खालामो मोजाङैनो दं दिनै लोगोफोर आं ताम्रेश्वर मन्दिराव फैदों लोगोफोर दिनै शिवरात्रि फुजा ओरैबायदि आरो लोगोफोर तो गाइस भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर नोंथांमोना गाइस आं दायो फैदों लोगोफोर मन्दिराव दिनै शिवरात्रि फुजा तो गाइस ओरैबायदि आं दायो কি আছে এইটো কিমান 60 টাকা কামাল পান দিম তো গাইস কি লানছে কামাল পান দিয়ক লোকফोर तो गाइस हम लोग ले लिया दोस्तों आप लोग देखते रहेगा विचार ना जय बाबा बोलाना sambil kedua lain saya legoper jadi ini dia ada Agora chegamos, já temos que falar assim. Ate gas na lagrin siya. Ha, bunda mai daw. Baba. Sore badi lain arena. Da ise kami bai dani fungniफ्राय bato ba. तो लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय अनलाइन लोगोफोर गाइस ओरैबायदि आरो लोगोफोर आं दायो खुलुमखांबाय ओरै फागसे गिदिंसे बे हाखर आरो बिराद नायलाय लोगोफोर ओरैबायदि आरो ना खुलुमखांबाय जों ओरै हाबैनोसै थांसै आरो ओरै लोगोफोर बबेहा दैनि ओरैबायदि आरो गाइस मन्दिरा सिङाव आरो दं स' गाइस नोंथां जोबजासे नायलांबाय था लोगोफोर ओरैबायदि आरो ना ओरैबायदि आरो लोगो स' गाइस बेयाव दसे जिरायथ'दों दादा सासे दङ आरो ना सिनायो बिथांखौ दसे जिरायबाय बिथांखौ ओरैबायदि आरो लोगोफोर जुदि नोंथांमोना इन्टारेस्ट जाबा भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर जाबाय खुलुमखांबाय थांसै दा भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर आं दायो नै जाबदोंसो लायो आरो दगानिफ्राय आबाजि जाबखौ लानोसै लोगोफोर गाइस इस तरह का नजारा हम लोग मंदिर आरो लोगोफोर बेराबारियाव दङ So guys, everybody, pag-sige din sa
फैबाय हटेलाव मा दङ नायनोसै र' साहा दङबा लोंनोसै लोगोफोर इस तरह का नज़ारा ini market bisa solidar kayak dong silapi koram-koram logoper অহাকালি দুপৰীয়া ঠিক 11 বজাৰ লগে লগে খেৰাই নৃত্য প্ৰদৰ্শন यो बोली दी खूब लगे भाई negara akrabnya dong logoper tangse oh my god full gaya yaar sandal ka bagod saya ni abu mun dong puyar logoper video kunai lang bay hande logoper guys logoper जों दायो जिरायनोसै पुजा जोबथ'बाय लोगोफोर cerquita de mí y me hacía falta porque la última vez que vine tú no estabas, baby. Dime qué quieres sin reproche, que solo te lo desabroche. Vamos a Putih kah? Madam? Madam?
दामाथ' बहुदमोन खमायना होबाय बेनिफ्राय लास्ट बजार हिसाबै 120 मोन ना सिनायनाय हिसाबै आदसा बरिया थिगानो बायनो फैग्राफोरानो बे माबायदि सोलिगोन दिनै खम दामावनो सोलियो आरो माने खम दामाव सोलियो ना सोरबाफोर लानो गोसोबा लानो हागोन होमबा लानो गोसोबा लानो हायो आदसा गोसो गैयाबाथ' आरो मा बुंनो नङा होमबा ओरैनो बेपारा माबायदि सोलिगोन दिनै गेजेरावनो गेजेराव गेजेराव थांनोसै आदसा बरिया नै लास्ट फुजाया जोब्बाय जिलापिखौनो बायनोसै बारा नङा दामा ना 40 थाखा केजि थ' लोगोफोर जोब्बाय फुजाया बिराद लेट जानानै मोनफैदोंमोन आरो लोगोफोर जों दा थांसै लोगोफोरजों दा जिलापि लाबाय नै लोगोफोर लाबाय जिलापि लाबाय थांसै आरो ना मोनसे थफ्ला लाबाय थ' गाइस जों थांसै आरो guys, bye bye, good night, love you all.